धोरोम सोलोंथाइ आरो हारिखौ लानानै जोंनि बर' बिमा बिफाफोरा गावनि गथ'फोरनो मोजां आखुथायखौ दानायाव खामानि मावनांगौ होननानै दिनै जों बारग' एनडिएफबि इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबि आरो सिसिबाइ जोंहा मोननै गोख्रों प्लेटफर्म दङ एक्स एनडिएफबिफ्रा बे प्लेटफर्मनिफ्राय दिनै जोङो बर' गार्जेनफोरखौ गुरैयै खावलायहरदों होननानै मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै दिनै जोङो समाज फोसाबनायनि सायाव गोरा गोख्रोङै बारग' एनडिएफबिफ्रा खामानि मावनो लादों स' दिनैनि तारिखाव जों जागायजेनबाय बियो मोनसे फिसा जागायजेननाय जोंनि थाखाय दिनै जोङो पस्टारिं खालामदों 25 बोसोर बैसोनि उन्दै बर' गथ'फ्रा हौवासा हिन्जावसा बिथांमोना फेनाय मुवा बाहायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ फेनाय मुवा होनबा दिनैनि तारिखाव जों नुयो ड्राग्स गान्जा सिगारेट जौ अनेक बायदि रोखोमनि फेनाय मुवाफोरा जोंनि गेजेराव मोनफैदों आरो बेबायदि मुवाफोरखौ दिनै जोंनि इयुनफोरा यांफोरा सेंग्रा सिख्लाफोरा दिनै बाहायनानै गावखौ दिनै नस्थ' खालामनायजों लोगोसे हारिखौबो दिनै नस्थ'नि लामाजों लांनायखौ दिनै बारग' एनडिएफबिफ्रा नुदों आरो बेनिफ्राय दिनै जों नुदों समाजाव जुब्रिया खालामनाय माखासे जेंना निउसाव जेब्ला नोंथांमोना जेब्ला फोसावो जों नुयो फेसबुकाव दिने सोरनिबा हिन्जावा सोरबा हौवाजों सोरबा हौवाया सोरनिबा हिन्जावजों दिनै लांखारगासिनो बेबायदि जुदि जाबाय थायोबा जोंनि न'खरा बायलांगोन बै न'खराव दिनै गथ' गथाय दङ जों नुदों सोरबा आइजोआ सानै गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों खारदों बै गथ'फोरनि भबिष्यतआ मा जागोन बिथांमोननि इयुनजों दिनै हारिया ओनसोला दिनै नांथाबनानै दङमोन बे सानै गथ'फोर जाय बिमाया दिनै गावनि गथ'खौ गारनानै खारलांदों गुबुन हौवा लाहैदों थ' बेबायदि थांबाय थायोबा जोंनि समाजा ओरैबायदि मोनसे एबनर्मेल अबस्थायाव सहैगोन आरो बे अबस्थायाव सहैबा जोङो जाथिनिफ्राय जाथि हिसाबैनो बुहुमनि बिखानिफ्राय दिनै गोमालांगोन एनडिएफबिआ 34 बोसोर जि गोलाव मोनसे हाथियारनि संग्राम खालामदोंमोन बे संग्रामा जोंहा थोंजोङै जुदि बुङोब्ला जोङो हारि बायदियै गावनि हायाव राजखान्थियारि मोन्थायखौ लानानै जोंनि हा हु अधिकारखौ लानानै देदगा दुदगायै मानसि बायदि थांना थानायनि थांखिजोंनो एनडिएफबिआ 34 बोसोर गिख्रंथाव हाथियारनि संग्रामखौ खालामदोंमोन आरो बे संग्रामाव दिनै बे थांखिखौ हमथाबनानै जोंनि मुंख्लंफोरा गावनि बेसेन गोसा थै जिउखौ बावसोमनानै हारिनि थाखाय अर्थात जोंनि इयुन मोजांनि थाखाय बिथांमोना गावसोरनि बेसेन गोसा जिउनखौ दान होनानै गालांबाय स' दिनै मुंख्लंफोरनि बे बावसोमनायखौ जोङो नोजोर बोनानै बिथांमोना जाहाथे जेन हारिखौ बुहुमनि बर' हारिया जाहाथे जेन बुहुमनि बिखायाव हारि बायदियै मोजाङै थांनानै थानो हायो गासै बिथिङावबो गोग्गोयै थांनानै थानो हायो बे सार्थजोंनो बिथांमोना जाहाथे गावसोरनि बेसेन गोसा जिउखौ बावलांबाय बिथांमोननि जिउ बावनायखौ जोङो नोजोर बोनानै गोथाङै थानाय दिनै बारग' एनडिएफबिफ्रा समाजारि फोसाबनायनि बेलायाव दिनै जों खामानि मावदों समाजखौ जों मानो फोसाबनो नागिरदों समाजा जुदि जेंनाजों बा समाजनि बेरेखाजों जुदि समाजा थांनानै थानांगौबा जोङो समाजा जुब्रिया जागोन समाजा जुब्रिया जायोब्ला ओनसोला जुब्रिया जागोन ओनसोला जुब्रिया जायोब्ला हारिया दिनै जुब्रिया जागोन बेवहाय नोजोर बोनानै मुंख्लंफोरखौ बिथा खालामनानै दिनै जोङो समाज फोसाबनायनि सायाव गोरा गोख्रोङै बारग' एनडिएफबिफ्रा खामानि मावनो लादों स' दिनैनि तारिखाव जों जागायजेनबाय बियो मोनसे फिसा जागायजेननाय जोंनि थाखाय दिनै जोङो पस्टारिं खालामदों 25 बोसोर बैसोनि उन्दै बर' गथ'फ्रा हौवासा हिन्जावसा बिथांमोना फेनाय मुवा बाहायनायनिफ्राय गोजानाव थानांगौ फेनाय मुवा होनबा दिनैनि तारिखाव जों नुयो ड्राग्स गान्जा सिगारेट जौ अनेक बायदि रोखोमनि फेनाय मुवाफोरा जोंनि गेजेराव मोनफैदों आरो बेबायदि मुवाफोरखौ दिनै जोंनि इयुनफोरा यांफोरा सेंग्रा सिख्लाफोरा दिनै बाहायनानै गावखौ दिनै नस्थ' खालामनायजों लोगोसे हारिखौबो दिनै नस्थ'नि लामाजों लांनायखौ दिनै बारग' एनडिएफबिफ्रा नुदों आरो बेनिफ्राय दिनै जों नुदों समाजाव जुब्रिया खालामनाय माखासे जेंना निउसाव जेब्ला नोंथांमोना जेब्ला फोसावो जों नुयो फेसबुकाव दिने सोरनिबा हिन्जावा सोरबा हौवाजों सोरबा हौवाया सोरनिबा हिन्जावजों दिनै लांखारगासिनो बेबायदि जुदि जाबाय थायोबा जोंनि न'खरा बायलांगोन बै न'खराव दिनै गथ' गथाय दङ जों नुदों सोरबा आइजोआ सानै गथ'खौ गारनानै गुबुन हौवाजों खारदों बै गथ'फोरनि भबिष्यतआ मा जागोन बिथांमोननि इयुनजों दिनै हारिया ओनसोला दिनै नांथाबनानै दङमोन बे सानै गथ'फोर जाय बिमाया दिनै गावनि गथ'खौ गारनानै खारलांदों गुबुन हौवा लाहैदों थ' बेबायदि थांबाय थायोबा जोंनि समाजा ओरैबायदि मोनसे एबनर्मेल अबस्थायाव सहैगोन आरो बे अबस्थायाव सहैबा जोङो जाथिनिफ्राय जाथि हिसाबैनो बुहुमनि बिखानिफ्राय दिनै गोमालांगोन जेरै जों नुयो जारिमिनाव बुहुमनि बिखायाव थानाय बयनिख्रुइबो देरसिन जुनार जुरासिक पार्कआ गोमालांबाय बेबायदि बर' हारियाबो बुहुमनि बिखानिफ्राय गोमालांगोन बेखौ नोजोर बोनानै बारग' एनडिएफबिफ्रा गिखांनाय मोनदों आरो जोङो दिनैसिमबो जोङो आरामै गावनि पार्सनेल लाइफनि सिन्ताधाराजों खामानि मावनो दिनै बेबायदि जेंनाफोरा जोंखौ थोनाखै समाजनि थाखाय नोंथांमोना दावगाबाव होननानै जोंखौ दिनै बे जेंना आरो जोंनि मुंख्लंफोरा दिनैबो इनकारेज खालामबाय थादों स' बेबायदियै जोङो नैबे दिनैनि बे फिसा हाबाफारिखौ जों जागायजेनदों आरो बिभिन्न फैबाय थानाय समफोराव जोंहा माखासे स्ट्रेटेजि पलिसिफोर दंबावो बेबायदियै जोङो खामानि मावनानै जोंनि जेंनाखौ जोङो जेरैखि जाया जोङो फोसाबनानै लागोन जोंनि समाजखौ गोग्गो खालामनो जोङो सान हर खामानि मावगोन आच्चा जों नैबे बेलायाव जों बुंनांगोन जिहेतु गार्जेनफोरनिबो बेयाव मैखोमै रल थानांगौ जिहेतु नाय आङो एनडिएफबिआव जि गोलाव सम गावनि समखौ होबोबाय आंनि एक्सपिरियेन्सआव आङो माखासे रोखा जादों दिनै जोंनि समाजाव जि जेंनाफोरा नुदों अर्थात जे उन्दै गथ'फोरनि जि जेंना बे जेंना नुजानाया गिबिसिनथारावनो बिमा आरो बिफा अर्थात गार्जेननि जेननाय जों मालाबा रागा जोङो दिनै बिमा आरो बिफाया दिनै गावनि देहानि गोजोननायनि थाखायल' माबा मोनसे खालामनानै दिनै एक्सिडेन्टेलि गथ'फोरा जोनोम जादोंमोन नामा
मानो दिनै 17, 13, 12, 14 बोसोरनि बयसनि गथ'खौ बिमा बिफाया मानो दिनै कन्ट्रल खालामनो हाया? जों नुदों हायो, जोंहा फोथायनाय दङ हायो बे बिमा बिफाफोरा, खिन्थु सिस्टेमाव दिनै खामानिखौ मावनो रोङाखै। गावनि गथ'नो दिनै सोलोंथाइ होनो माबायदि खस्थ' खालामो जोंनि गार्जेनफोरा। फुङाव सिखारनानै गथ'नो टिफिन रेडि खालामो, गथ'खौ दिनै फरायहोयो, सान्दुं अखा नागारनानै नेवसिनानै गावनि खिथुनाव साइकेलाव थिखांनानै सोरबाया 5 किल'मिटार, सोरबाया 6 किल'मिटार, सोरबाया 8 किल'मिटार गोजानाव स्कुलाव इंलिस मिडियामाव दिनै फरायगासिनो दङ। खिन्थु आखु दानायाव मोजां जे गथ'फोरनो आखुथाय होनांगौ, बेयाव दिनै जोंनि गार्जेनफोरा जेननायखौ दिनै जों नुदों। आरो बेवहाय जों खावलायनो नागिरदों, जों नुदों सरासनस्रा मोनसे न'खरनि गार्जेनफोरा दिनै गथ'खौ धोरोम बिथिङाव दिनै बुजायो, धोरोम बिथिङाव बुङो, सोलोंथाइ बिथिङाव दिनै बुङो, नाथाय जोङो जोंनि जोंनि गार्जेनफोरखौ जों नुदों जाथिनि बिथिङाव माब्लाबाबो बुंनायखौ जोङो नुनो मोनाखै। माखासेफोरा बुङो, खमै बुङो। बेवहाय दिनै बारग' एनडिपिफोरा खावलायनो नागिरदों बे मोनथाम आयदाखौ दिनै गथ'फोरखौ बेंनायाव दिनै जोंनि गार्जेनफोरा बाहायनांगौ। नाम्बार 1 धोरोम, बे जिखि धोरोमानो फोथाया मानो बे धोरोमनि सायाव बिथाङा गावनि गथ'नो गियान होनांगौ। नाम्बार 2 सोलोंथाइनि बेलायाव नोजोर होनानै गावनि गथ'फोरखौ बोसोन होनांगौ। नाम्बार 3 हारिखौ, बे हारिया दिनै गैफायैखायनो जोंनि उन्दै उन्दै गथ'फोरा नस्थ' जादों। बे हारिया दिनै लोगोआव बुजायनाया गैफायैखायनो सोरबा बर' आइजोआ गुबुनजों दिनै हाबा जादों, सोरबा बर' सेंग्राया गुबुनखौ दिनै हाबा खालामदों। जाथिनि गोबां जेंनाफोरा दिनै जोंनि समाजाव नुजादों, जाथिनि फारसे बुजायनाय गैयैखायनो। जुदि उन्दै समावनो बे बिमा बिफाया, जोंनि गार्जेनफोरा हारिखौ लाफानानै जुदि सासे गथ'खौ जुदि बिनि गथ'नि आखुथायखौ जुदि दायोब्ला, आं सानो बुहुमनि बिखायाव बर'फोरखौ रावबो हिलायनो हानाय नङा। जोंहा मोननैल' जों दिनै जोंनि गार्जेनफोरा गावनि गथ'खौ बुजायनायखौ जों नुदों, धोरोम आरो सोलोंथाइ। नाथाय जेब्ला जाथिखौ लाफागोन, देरनानै जेब्ला बाहेरायाव ओंखारगोन, गावनि समाजनिफ्राय एसे गोजानाव थांगोन, अब्ला नुगोन मोनफ्रोमबो बिथिङाव जाथिनि जेब्ला सिन्ता धाराया हाबो, गासैथिंबो दिनै नासयनायखौ नुगोन। आरो बै बेक्तिया, बै गथ'आ सिन्ता खालामगोन, आंजोंबो जिहेथु जाथिया नांफानानै दङ, आं नस्थ' जानो हानाय नङा, आं गाज्रिखौ मावनो हानाय नङा। बेबायदि सिन्ता धाराजों दिनै जोंनि गथ'फ्रा जिबनखौ खांगोन। बेवहाय आं खावलायदों, धोरोम, सोलोंथाइ आरो हारिखौ लानानै जोंनि बर' बिमा बिफाफोरा गावनि गथ'फोरनो मोजां आखुथायखौ दानायाव खामानि मावनांगौ होननानै दिनै जों बारग' एनडिपि, इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिपि आरो सिसिबाइ, जोंहा मोननै गोख्रों प्लेटफर्म दङ एक्स एनडिपिफ्रा। बे प्लेटफर्मनिफ्राय दिनै जोङो बर' गार्जेनफोरखौ गुरैयै खावलायहरदों। दिनै जों नुदों जोंहा माखासे पिकनिक स्पटफोर दङ, आरो माखासे जोंनि गेदेमाफोरा जायफोरा फाइनान्सियेलि मोजां, बिथांमोना दिनै बिजनेस पलिसिजों रिजर्टफोर बानायनानै नुदों। बेखौ जोंहा बुंनांगौ जेबो गैया। नाथाय बिनि सिङाव जुदि जोंनि समाजखौ धंस' खालामनायनि माखासे षड़यन्त्रफोरा जुदि सोलिदोंबा, खिन्थु बेयाव दिनै बारग' एनडिपिफोरा सिरि थानाय नङा। बेवहाय आङो नोंथांमोना सोंनाय बायदि जोंनि सिन्ता खालामनानै थानाय माखासे जोंहा पिकनिक स्पट हिसाबै भैरबकुन्द उदालगुरियाव मेन जों बेखौ नुयो, आरो माखासे दाउजेंफोर दङ जायखौ मेन मेड मानसिया बानायनानै लादों। बेबायदि जायगाखौ जों नोजोर होदों, आरो माखासे ओनसोलनि रायजो राजाफोरनि जि जोंनि सायाव रिकुवेस्ट बा खावलायनाय, जोंनो खोन्थानाय इनफरमेसन, बिनि सायाव बिथा खालामनानै बारग' एनडिपिफोरा गोख्रोङै जोङो खामानि मावनो थाखाय सिन्ता खालामदों। आं बुंनो हास्थायदों, दिनै जों एजखौ जोङो नायगोन। सम सम दिनै भैरबकुन्द, दाउजें जिखुनु पिकनिक स्पटफोराव एनडिपिफोरा, बारग' एनडिपिफोरजों लोगोसे जोंनि इयुथ्सफोरा दिनै जिबायदि ओंखारदों, मोजां मानसि दिनै जोंनि ससाइटियाव दङ, बिथांमोनखौ जों लोगोसे लाफानानै जोङो बिथांमोननि बयखौ नायगोन, जायफोरा दिनै बियार बथल लानानै बा गोजा अनेक बिदि लानानै जौफोर लोङो पिकनिक स्पटफोराव, बेफोरबायदि बेक्तिफोरखौ जोङो सन्देह जानाय बेक्तिफोरखौ जोङो एजखौ नायगोन बिथांमोननि। जै जोङो आन्डार 25 मोनबाय, आन्डार 18 जों मोनबाय, बै बेक्तिखौ जोङो स्पटआव जोङो पानिशमेन्ट खालामगोन। गोनां जायोबा बिथांमोननि बिमा बिफाखौ लिंहरनानै जोङो समजायनानै होगोन। आरो बिमा बिफाफोरा दिनै मानो बिदि गावनि गथ'फोरखौ जुन्थुफोर बायदि हगारनानै दोनदों, बिनि सायाव जोङो खिन्थु गोरा गोख्रोङै खामानि मावगोन।